दिनै बिटिआरआव इउपिपिएलनि अनगायै गुबुन दोलोफोरा खामानि गैया। इउपिपिएल दोलोनि अनगायै बिटिआरआव गुबुन दोलोआ जेबो खामानि गैया। बिटिआरआव जेसेबां गुबुन गुबुन दोलोफोर दं बेफोर गासैबो साफा जासिगोन। बिटिआरआव इउपिपिएलनि दपदपनि थासिगोन। जेसेबां गुबुन हान्जाफोर दङ बियो साफा जासिगोन। माने इउपिपिएलनिल' माने दपदपनि थासिगोन। बे गोख्रों बाथ्राखौ बुंदों इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया। नंगौ, बिटिआर हालामाव बिसायख'थिनि जेबो बार बाराखैब्लाबो गोबां रायजो राजाफोरा हानजा नागारनानै इउपिपिएल हानजायाव जगदान जानायखौ नुनो मोन्दों। दिनै चिरां जिल्लानि बिजनी इउपिपिएलनि सिङाव थानाय थुरिबारि ब्लक थामहिनबा बिटिआरनि थुरिबारि समस्तिनि दाङाइगाव प्राइमारियाव इउपिपिएल राजखान्थि हानजानि जगदान होनाय हाबाफारि गेजेरजों गुबुन गुबुन दोलोनिफ्राय खमैबो 300निबो बांसिन इउपिपिएल दोलोआव आखाइ हमफैदों। जगदान जानाय सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला बिटिआरआव प्रमद बर'नि सरकार सालायनाय आरो इउपिपिएल दोलोआ रायजो राजाफोरखौ थाफानानै खामानि मावनायखौ मोजां मोननानै जइन जादों होनना फोरमायदों। दिनैनि बे जगदान होनाय हाबाफारियाव बाहागो लाना मिरु इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया मा बुंदों नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया बे समाव लाबोदों। दिनै इउपिपिएल दोलोनि अनगायै बिटिआरआव गुबुन दोलोआ जेबो खामानि गैया। बेयाव दाखालिबो होनदों आङो, बाहाय जेसेबां गुबुन हान्जाफोर दङ बियो साफा जासिगोन। माने इउपिपिएलनिल' माने दपदपनि थासिगोन। जेरैबायदि मोजां मोनदों नोंथांमोना मैयाबो नुबाय जे मुसलपुरनि उदालबारियावहाय जोंखौ जोंनि मोनसे प्रतिश्रुति दंमोन जे जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 75,000 रां होनाय, बेखौ जों मावफुंबाय मैया। दा गासिबो जेसेबां 3,885 जे जोंहा सेल्फ हेल्प ग्रुप दङ बे ग्रुपफोरनो 75,000नि प्रथम किस्ति 25,000खौ होनाय जाबाय। बेनि अनगायैबो जोंहा अनसाय बिथांखि होन, गियान सोरां होन, सुपार 50 होन, दिनैहाय पिक मिशन होन, पल्ट्रि मिशन होन, जेसेबां मिशन मदआव खामानि मावनाय जादों बेखौ नुनानै दिनै जोंनि बिटिआर ओनसोलाव रायजो राजाफ्रा गुबुन दोलोजों जेबो इनफ्लुयेन्स जाला, एकमात्र इउपिपिएल दोलोआवल' बयबो ज' माने हाबफैगासिनो दङ। गतिके आमी बिटिआर মানুহ, গতিকে আমি বড়োৰ লগত থাকিবই লাগিব। আৰু আমাৰ বিজনী সমষ্টি হ'ল, গতিকে আমি প্ৰমোদ বড়োক যি কাম কাজত যি ভাল পাইছোঁ আৰু ক'বা হেৰি নাই। চাৰিওপিনৰ ভাল পাই আমি একদম নতুন আনন্দিত হৈ আমি আজি যোগদান কৰিলোঁ। নানা ৰকম ঘৰ দুৱাৰ এক ধৰণৰ ৰেচন কাৰ্ড এইবিলাকো দিছে। মানে বিভিন্ন মানে আউচ বহুত মানে ক'বৰ হেৰি নাই। গতিকে আমি বহুত ভাল পাই আমি নিজে আগ্ৰহ কৰি আমি এই আজি প্ৰমোদ বড়ো ইউপিপিএলৰ চৰকাৰৰ যোগদান কৰিলোঁ। सोलोंथाइ बोसोर 2023-24नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स कलेजआ। क'क्राझार सहरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय बिटिआरनि गंसेल' डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो। फरायसाफोरा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स.in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन। 12 थाखो उद्रिसारनाय फरायसाफोरा बेचलर अफ फाइन आर्ट्स, बेचलर अफ मिउजिक आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन। बे सरकारि कलेजाव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादायै हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफोरा क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजाव गोदानै मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नम्बर 9085292451 आरो 9365491257 आव थोंजों सुलाद लानो हागोन।